बरसा देरहासार यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आं राकेश रामसियारि दसे लोगोफोर एसे कनफ्यूज जानो हागौ बेवहाय नैबे दारागाव थांग्रा लामाया मोननै रड नैबे साइडखै दारागाव आरो ओरै मैना फुख्रिसो ओजोंहाय पुलि प्लेस नैबे धोरोमारि मोनसे जायगा स' नोंथांमोनखौ बै जायगाखौ दिन्थिग्रोगोन आङो नोंथांमोना नैबेहाय मैना फुख्रियाव फैयोब्ला नैबेहाय गारिखौ दोनलांनांगोन थामहिनबा पार्किं खालामनांगोन जों बेवहायनो गारिखौ पार्किं खालामदों बेनि उनाव नोंथाङा बे जायगानिफ्राय थाबायनानै थांनांगोन बेयो नैबेदिनो थांनांगोन मथा-मथि बेनिफ्राय 1 किल'मिटारसो गोजौआव दावखोनांगोन बे हाजो थिखिनियाव नैबे मैना फुख्रि बे दङ थ' लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव बे जायगाखौ दिन्थिगोन बे मन्दिराव खानो थाखाय माखासे बे धोरोमनि नैबेहाय इथाफोर दङ बेफोरखौ लानानै नोंथां खानो हागोन नै आंजों लोगोसे दं महिलारि वाइट एन्जेलनि बिगोमा माने मनिन्द्र महिलारि बिथाङा आंजों दङ बिथाङाबो ब्लग बानायदों जों जयैनो दङ बेवहाय लोगोसे गोबां दंबावो बेवहाय नोंथांमोना फैयोब्ला गावनि हास्थायनाय जिउनि हास्थायनाय बेखौ बे जायगायाव नोंथाङा बिफुङोब्ला मोननायनि मोनसे चान्स जायो फन्द्र थाखा ना जागायबाय लोगोफोर जोबोद थाबायनायसो बर मोन्दों बर माने गोजौना जायगाया एसे खस्थ' मोन्दों थाबायगासिनो लोगोफोर दङ बिथांमोनाव थाबायदों एसे थाबायनायाव बेस्थ' गोलोमफ्रुलायबाय बेसोर नोंथाङाबो एसे थाबायनायाव प्रेक्टिस दंखायो बिथाङा एसे डिफेन्सआव मावखानाय नालाय बिथांमोना आंनि उनाव नुनो मोन्दों बिथांमोनाबो बे जायगायाव मैना फुख्रियाव बेवहाय फैदों थांखिसिम मोनहैनो थाखाय बारा गोबाव गैला जोंनि बे मैना फुख्रि गाखोग्रा जे सिरि बे सिरियाव जों मोनफैबाय सिरियाव गाखोबाय मेंनाय मोन्दों मेंबाय गाखोनानै येस या सौथुलांगोन दा मोजाङै थाबाय स' नोंथांमोना नैबेहाय नाय सिरि दङ लोगोसे सासे दंबायो मनिन्द्र बिथाङा उनाव दङ बिथाङा सिगांग्रो लाग्रोदों सिरियाव गाखोनाय एसे खस्थ' मोननो हागौ थेवब्लाबो बै हायेनाव गाखोनाय थामहिनबा अन्थाइबारियाव गानाय आरो नैबे सिरियाव गानाय एसे डिफारेन्स जायो बारा खस्थ' मोनाखै बेवहाय सिरि गानानै मेंबाय लोगोफोर बेवहाय फैयोबा नोंथांमोना एसे जानानै लोंनानै फैखा मानोना जोबोद इनारजिनि गोनांथि गोजौ जायगा बाजैमोनाबो थाबायदों गोरलै नानियाबो थाबायगासिनो हाय नानि मेंबायना नानि मेंबाय बाजैमोनाबो थाबायदों मेंबायना एसे नुगोन नोंसोरखौबो नुगोन बेवहाय थाबायनानै मानसिफोरा हायरान जादों मैना फुख्रि बेवहाय थारैनो मोनफैबाय नैबे समाव बे जायगायाव चप्पल थामहिनबा सेन्देलखौ बख'नांगौ बे जायगायानो मैना फुख्रिनि मन्दिर बे जायगायाव जोङो हाबनानै दसे इसोरनाव आर'ज गाबगोन नैबे जायगायानो नैबे मैना फुख्रिनि स्थान बे जायगायाव नोंथांमोना फैयोब्ला प्रे खालामनो हागोन बे माखासे नुथायफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन उद्धार करने वाली उद्धारकर्ता अब अगरबत्ती दुनियाँतिर लगाइदिउँ कट लुगाइदिउँ दान लगा
तुम्ही येते की मग दिसत भगवान मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय बे जायगायाव खनबा गिदिंनांगौ मैनाफुख्रिनि मन्दिर बे मन्दिराव नोंथाङा खनबा गिदिंब्ला गोसोनि साननाय जाफुंसारो बे समाव आङो नैबे बाक्सा जिल्लानि मैनाफुख्रि बेवहाय दंफैयो बेवहाय नैबे बर'नि मोनसे मैनाफुख्रिजों लोगोसे बेवहाय बाथौ थानसालि दङ नाथाय जोङो गुबुन हारिफोरनि जे धोरोमफोरजों रिफारेन्स खालामना नायोब्ला नैबेहाय नोंथांमोना आंनि केमेरानि उनाव नुनो मोन्दों बेवहाय समायना मोनसे नैबेहाय मन्दिरखौ लुफुंनो हादों नाथाय दुखुनांथावनि बाथ्रा बेवहाय बर'नि जे गुबै धोरोम बे बाथौ मन्दिरखौ दासिमहालागै बानायाखै आं बेखौनो खावलायगोन बिटिसि गभर्नमेन्टखौ नैबे समाव बे जायगाखौ थामहिनबा नैबे बाथौ थानसालिखौ इनिसियेटिभ लायो थामहिनबा बेखौ लुफुंनायनि मोनसे मावथांखि लायो आं बेखौनो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय खावलायबाय जे बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ थाबैनो नुनानै बे जायगाखौ लुफुंना होयो आं बेखौ खावलायनाय जाबाय बे समाव आङो जे थांखि मैनाफुख्रि बे फुख्रिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन जोंनि बेनि सिगांनो जोङो नैबेहाय जोङो मन्दिर बे खुलुमनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय दसे समनि उनावनो जे मैनाफुख्रि बे फुख्रिखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन लोगोफोर फाइनालि नैबे जायगायानो मैनाफुख्रि बे फुख्रिया गोदोनिफ्रायनो दङ बे फुख्रिया राननो थाङा बेवहाय गोबाव बोसोरनिफ्रायनो बे फुख्रिया सोलिबोदों बे दैया राना आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा बे इसिबां गोजौ हाजो बे हाजोनि गेजेराव बे दैमाया नैबे फुख्रिया दङ बे जोंनि थाखाय थारैनो सोमोनांथाव बाथ्रा बे बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव दङ बेखौ थारैनो डेभेलपमेन्ट खालामनायनि थाखाय नाजानांगौ बे जायगायानो हलि प्लेस गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोराबो बे जायगायाव दर्शन खालामनो फैयो नोंथांमोनाबो बे जायगायाव फैनानै लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे मैनाफुख्रि बे फुख्रिखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय आंनि उनावनो दङ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनो ओरैबायदि शेयार खालाम जेराव गुबुन गुबुन जायगानि मानसिफोराबो बे जायगायाव फैनानै बेनि समायना नुथायफोरखौ नायफैयो आरो बेवहाय जे धोरोमनि माखासे गोसोनि साननाय बे साननायफोरखौ जाफुंसार होनो थाखाय बेवहाय फैयोब्ला निश्चय जाफुंगोन लोगोफोर उननि समाव लोगो मोनगोन stay tuned एस होनो लुबैदों नैबेहाय गोबां मानसिफोरानो गावनि लोंनाय दै बथल प्लास्टिकनि दै बथल बेखौ जेराव मेरावनो गारो आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोना बे नैबे प्लास्टिकनि जिनिस बेखौ मोजां जायगाफोराव डास्टबिनफोराव गारनायनि जे इनभाइरनमेन्ट बेखौ क्लिन खालामनांगौ